बिटिआर सरकारनि जे दिनै भिसिडिसि सेक्रेटारिनि रिजाल्ट फोसावबाय बे रिजाल्टआव आंनि मुङाबो बा आंनि रल नङाबो ओंखारदों दा बेवहाय आङो जोबोद गोजोननाय दङ दा मानोना बे रिजाल्टआव ओरैबायदि जादों जे जेबो बेले बेजे गैयाजासे मोननांगौ बिजाथिफोरा जोबोद मोजाङै मोननो हादों दा बेनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदि माने जेबो बेले बेजे गैयालासे मोनसे रिक्रुटमेन्टखौ बा बिराद मोजां कन्डाक्ट खालामनो हानायनि थाखाय दिनै बिटिआर सरकारनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा तुफान बर', आङो सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि बाटासपुर हालामनि। दा जि बिटिआर सरकारनि जि दिनै भिसिडिसि सेक्रेटारिनि रिजाल्ट फोसावबाय बे रिजाल्टआव आंनि मुङाबो बा आंनि रल नङाबो ओंखारदों दा बेवहाय आङो जोबोद गोजोननाय दङ दा मानोना बे रिजाल्टआव ओरैबायदि जादों जे जेबो बेले बेजे गैयाजासे मोननांगौ बिजाथिफोरा जोबोद मोजाङै मोननो हादों दा बेनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदि माने जेबो बेले बेजे गैयालासे मोनसे रिक्रुटमेन्टखौ बा बिराद मोजां कन्डाक्ट खालामनो हानायनि थाखाय दिनै बिटिआर सरकारनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय। नोंथांमोना नैबे सनितपुर हिसाबै बिटिआर हाबनाया बेसेबां गोबाव जाखो? बेथ' बिटिआर हाबनाया देग्लायसो जोंना हाबदों। दा बे बिटिआर हाबजेननाय लोगो लोगो जोंबो सनितपुर जिल्ला हिसाबै बिटिआरनि जि रिक्रुटमेन्टफोर जादों बे रिक्रुटमेन्टफोराव एप्लाइ खालामनो सुबिदा मोनदों। दा बेबायदिनो जोंबो भिसिडिसि सेक्रेटारि पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन आरो बेबायदिनो दिनै रिटेन एग्जाम लिरनानै बेयाव पास जानानै आरो भाइभा टेस्ट होनानै दिनै माने खोब मोजाङै मोजां बेले बेजे गैयाजासे रिजाल्टफोरखौ रोखायै दिहुनना होनायखौ जोङो नुनो मोनदों। जों खोनानो मोनदों गोबांथार बिजाथिफोरा बुंदों जे बे आनजादाव जायफोरा उथ्रिसारदों बिथांमोना गोबांथार थाखा फैसा होनानै रांफोर होनानै बेबायदि पास खालामना लादों होननानै जों खोनानो मोनदों। दायो बिनि गेजेराव नोंथाङा मा मोनदों? नोंथाङाबो बे बायदि रांफोर होनांगौ नामा? गैया, दा बेथ' जोंनि नोजोराव नंखाया, मानोना जों गावनो फोरमान, जेरै जों दा गावनो एग्जाम लिरनानै गावनो भाइभासिम जोङो माने मेरिट लिस्टआव गाखोनानै जोङो थाइसेबो रां होनाङालासिनो जोङो दिनै रिजाल्टखौ मोननो हादों। दा बेबायदि नोंथाङा जे रां होआलासिनो होनाङालासिनो बेबायदि रिजाल्टखौ मोननो हाबाय आरो नोंथाङा उथ्रिसार जानो हाबाय, दा बिनि गेजेरजों नोङो सोरखौ साबायखर होनो? दा बेबायदि माने जेबो बेले बेजे गैयालासिनो बेफोरबायदि माने मोजां रिक्रुटमेन्ट खालामनानै माने मोननांगौ बिजाथिफोरखौ मोनहोनायनि थाखाय आङो आथिखालनि प्रमद बर' बिथाङा दैदेननाय इउपिपिएल सरकार बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय।